मिथिसार फिसा माथो दिनै नोंसिनि बिए आनजादनि रिजाल्ट होयिनि होनायाथ' होनो नागिरदोंमोन 10ता जालायलायबाय होमबालाय माथो दाबो कलेजाव थांदिया रिजाल्ट औ मादै दिनै होनो नागिरदोंमोन थांदो माबार ओंखारलांदो कलेजाव थांनो नायदो बेबादि न'आव थाबाय थानानै रिजाल्टखौ बोरै मोननांगौ जागोन आदै जागोन नोंहाबाथाय न'आवनो इसिबां खामानि दामानि दङ दानि जुगाव रिजाल्टखौ कलेजाव नायबावो नामा मबाइलावनो नुखाजोबो माथो औ आदै मादैया थिगखौनो बुंदों दे होमबालाय नोंसिनि गोसोसै मबाइलाव नायो ना कलेजाव थांनानै नायो आंहा मिटिं दं आं ओंखारलांसै सार मानोबा लेंहरदोंमोन हेमन्त नों ट्रुकखौ लानानै राउन्ड होनानै फैसाय एसे बोरैबा रिपर्ट फैदोंथ' आइबिनिफ्राय गोख्रैनो थां जागोन सार खोनाबाय थ' डिउटि होना फैनि थ' ओइ मा बुंनो बिलाय सानफ्रामबो डिउटि होनाया बिदि खालामो नों मोजाङै डिउटि हो जों थांनोसै नै लोगो आंनाव मोनफैबाय दे होमबालाय निजिरा रथ'लाय नोंहा मा जालायखो बुंदो आदा एक्टर गाजोला मा नोंसाला नों आंखौ बिदिसो बुंबावदो थांसिबो आं थाथ' निजिरा देलाय आंनि रिजाल्टआ नायलाय रिजाल्ट औ मानि सरि बावदोंसो देलाय रल नाम्बारखौ होनलाय रला जाबाय 500 नङा जाबाय 53531 नै माथो आंलाय जेबोखौनो नुवाखै नों सालाखौ थगायदोंसो ओइ नोङो मबाइलावलाय जेबो गैया हगार मबाइलाव हगार होनदों हगार देलाय मादै निजिरा आखला नङा आयै मिथिखागौ आं बे सैमा बांग्रानि आखलखौ लाजासै नोङो सरि आदा आं नोंखौ सानफ्रोमबो बेबादिनो दुखु होफ्लांबाय थायो सरि आयु थांनो मोनबालाय मोजां जागौमोन दा हनै मालखौबो लांफैजोबाखै आदा खामसावहा सावरिनि आवग्रिनानै दंफैखाजोबो राव गैया बे साइकेल हाबग्रा गैया नामा फाफिफोर मा खि मोनजानो फैबाय थायो मोनलोंनो नुदों बिसोरो हासुदैखौ गैया जों जौ सोंनो फैदोंलै मा जौ बेलाय सावरिनि आवग्रिनानै दंखायो आंजों मोजांबासो मोजां माबा थां नोंसोरो फाफिफोर आंहा दिनै फाननांगौनि जेबो गैया मा बानायनो नोंसोरो मोनबाय दाना एसे खस्थ' फाफिफ्रालाय मा हासुदैयाखौ लोंनो फैबाय थाल गैया बाल गैया खालामनो फैगोन बिसोरो फाफिफ्रालाय मा आइदै हाब मासिबां होनबा बिसोरो आंनासो नै जालायलाङाखिसै मिथिसार औ आदै नों रिजाल्टखौ नायबायमोन औ आफा आदाया फार्स्ट डिभिजनावसो पास खालामबावदों नंगौना औ बाब बिदिब्लाथ' नोङो इउनिभार्सिटिखौ बहा हाबनो गुवाहाटि इउनिभार्सिटियाव हाबनो ना बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव हाबनो बिएखौ पास जाबायबा जाबाय बिफा आरो आं मिथिसारखौ फोरोंनो हानाय नंला नों बेफोरखौ मा बुंबाय थादों बिमा औ आं आरो मिथिसारखौ बेनिफ्राय फोरोंबावनो हानाय नंलिया बे न'खराव फैसा खामायनानै होफैग्रा सोर दं नोंहा बेनिफ्राय जेबो राव गैला नामा
बेनि फरायनायावल' फैसा गारबाय थानानै नोंहा मा जानो बिफा नोंहा फिसाजो गैया नामा नोंखौ मा बुंबावनांगौ आंलाय आफा बिएखौ पास जाबायबा जाबाय बिफा आरो आं मिथिसारखौ फोरोंनो हानाय नंला औ आं आरो मिथिसारखौ बिनिफ्राय फोरोंबावनो हानाय नंलिया बे न'खराव फैसा खामायनानै होफैग्रा सोर दं बेनि फरायनायावल' फैसा गारबाय थानानै नोंहा मा जानो बिफा नोंहा फिसाजो गैया नामा जांगिलाखौनो रायथि होनांसिगोनलै अनजालिखौ होद मोनसे सेलफि लानोसैलां बावहायनो ओइ जांगिला फंबाय औ आंहा नोंजों मोनसे जोबोद गोनां खोथा रायलायनांगौ दंमोनलै मा खोथा जालायखोब्रा फैदो जिरायनानै रायलायसै फाग्ला ओइ जांगिला बे अनजालिखौ आंनो रायथिना होदोब्रा फाग्ला हाय नंगौना नङा जाखोब्रा बाथ्राफ्रालाय ओमफ्राय गामिनिखौनो लामारसै आरो नों जायोलै आंना गामिनिबाबो फाग्ला एक्सुवेलि बे गामिनि नङा नंनायालाय औ औ बे आदै सन्थलाजों खांजाफैनायसो लाजायो लामारथारसै दा जायो आंना दे नों लाथारसैबालाय बानायना होनोसै आं ज्रोमल' मोनो थोंसै फाग्ला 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 नों आंनो जायोबा खिन्थु अमा बेरा जाहोनांगोन दै जाथारबा हामगौलै इसोर भगबान फाग्ला नैबे मानि थाखायथो जांगिला नाम लादों नामजों गुनजोंसो मिथिबाय